सार दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर'फोरनि एबा दुलाराय आसाम सरकार एबा मिरु सरकार मा फोरमायनो सानो? नाय बर' माहारिनि थाखाय आरो बड'लेण्ड आन्दलनजों जायफ्रा सोमोन्दो दं बिथांमोननि थाखाय दिनैनि दिना मोनसे जारिमिनारि सान। बड'लेण्ड जानायनि सिगांबो जानायनि उनावबो दिनैनि दिनखौ फालिबाय थानाय जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ फालिलांगोन। मानो होनना बुङोबा 1967निफ्राय पिटिसिआ जोनोम जानानै उदाय आसल दाबि खालामबोदोंमोनब्लाबो गुबै आन्दलना 1987निफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बड'लेण्डनि आन्दलना जादों। आरो बे दिनखौ जों जारिमिनारि सान हिसाबैसो जों फालिबोदों। दिनै बिएसि जालांदों 1993 सनाव, बेबो बड'लेण्ड आन्दलननि थाखायनो जादों। बिटिसिआबो बड'लेण्ड आन्दलननि थाखाय जादों। दिनैनि दिनाव गासैबो हाबाफारिखौ दोनजोबनानै बिटिसिआबो बड'लेण्डनि सानखौ फालिनांगौसोमोन। एबसुजों लोगोसे नङाब्लाबो गावसोरनो फालिनांगौ। खारन दिनै झारखन्ड जोनोम जादों, झारखन्डनि आन्दलननि दिनखौ बिसोर फालियो, अरुणाचला अरुणाचल दिन फालियो। बड'लेण्डआ दिनै आलादा रायजो जायाखैबाबो, बिटिसि जाबायब्लाबो बे सोमावसारनायनि थाखायनो जादों। बिनि थाखाय दिनैनि दिनखौ बिसोरबो फालिनांगौ। नाथाय बिसोर फालियाखै, बरन्स बिनि हेंथायै बिसोर बाथ्रा बुंबाय थादों। दा जारिमिनाव बे बाथ्राया लिरनाय जानानै थागोन। दा दिनै 2005 सननिफ्राय एनडिएफबिआ सेसफायार खालामदों। भारत सरकारा एनडिएफबि समयसाखौ मोनसे समयसा हिसाबै बे समावनो स्वीकृति होदों। आरो एबसुजों दा थाय आल'सना जागासिनो दङ। बेनि मिनिङा मा? बड'लेण्ड जेंनाया भारतबर्षनि मोनसे गिदिर जेंना, बेखौबो बिसोरो सिमान जादों आरोखि। दा बे हिसाबै दिनै बे आल'सनाल' जाबाय थादों, समाधानथ' जायाखै। आरो जों मोनसे पार्मानेन्ट सलिउसन लुबैदों बड'लेण्डनि जेंनाखौ फोजोबनांगौनि थाखाय। आरो बिजेपि सरकारा 2014 सनाव गावसिनि इलेक्सन मेनिफेस्ट'आव बेखौनो बुंनानै इलेक्सन देरहालांदोंमोन। नाथाय दिनैसिमबो समाधान खालामाखिसै। बिनि थाखायनो दिनै आन्दलना सोलिगासिनो दङ। आरो बे समाधान जायागौमानि बे आन्दलना सोलिगोन। आरो नैबे इलेक्सनावबो बर' रायजो राजाफ्रा बड'लेण्ड समयसानि सायाव जाय पार्टिया मोनसे स्पष्ट निति लागोन, बिनि थाखायसो भट होगोन होननानै आं सानो आरो। मानोना बिटिसिनि सिबा सारा एबसुनि गोरो होननानै बुंगासिनो बे सारा मा बुङो? आंखौ मा बुङो मा बुङा, आङो दाहोनाबो मोनसे समाव आं पियनबोमोन एबसुनि। आं मोनसे समाव माने क्लार्कमोनबो, खारन आङो थफ्ला लायोमोन। बै समनि नेताफोरनि बड'फानि थफ्ला लाफायोमोन आं। आरो आङो टाइपबो बुयोमोन। आंखौ मा बुङो बुङा गिदिर बाथ्रा नङा। आरो जुदि बिसोरो बै समाव गावसोर जेला बिएलटि आन्दलन खालामो होनब्लाबो आंखौ बिदिनो बुंदोंमोन, गावसोरनि गुरुआ बेनो। नाथाय आंखौ मा होनो मोना बे गिदिर बाथ्रा नङा। खारन आङो दाबो संग्रामनि लामाजों दं। आरो संग्रामनि लामाजों थानानै आङो दिनै सुख सान्ति गैयाब्लाबो जिबनाव संग्रामनि लामायाव थानानै आं बिराद सान्ति। आं जेबो मोनाखैबाबो आं ओरैबायदि सान्ति। आरो हाग्रामाया जेसेबां सान्तियाव दं, आं बेनिफ्राय 100 गुन बारा सान्तियाव दङ। आं बेनि थाखायनो सान्तियाव दं, आं रावनिबो अयनाय खालामाखै। खिन्थु आं मिजिंथियो जोंनाव जेसेबांखि डिफारेन्स थाया मानो, बे आंखौ गुरु मानियो ना मा मानियो बे बिनि खोथा। खिन्थु बियो बे समाव बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय खामानि मावनांगौ, बिबान रुजुननांगौ। लोगोसेनो मोनसे खोथा, बे गावनो थांनाय साननैसो सिगाङाव माने काउन्सिलनि एसेम्ब्लियाव बे गावनो सिमान लादों। बिटिसिआव दासिम टेस्टआ बिल पास खालामबाय, खिन्थु गभर्नरा मोनसेयावबो सहि होयैखाय आयेन गैया। थारमाने बिटिसिआ बिना आयेनाव सोलिगासिनो दं। आरो बिसोरो 4000 कौटिनि बारा बाजेट पास खालामदों दाखालि। खिन्थु आसाम सरकार आरो केन्द्र सरकारा बेसेबां हरगोन? 450 कौटि थाखा हरगोन। दा जों जेसेबां बियो एसेबां बिसोरो होआ। माने 5 भागनि 1 भागल' हरो। दे दा बे गासैबो बिथिंखौ नायोबा बिटिसिआ फेल जाबाय आरो गावनो बेखौ स्वीकार लाबाय। दा बे खेथ्रआव बियो ओरैनो आखर गजबाबो बेखौ हमथानानै थायालासेनो बेयो दा बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनो आवगायबोनांगौ, बेखौल' आं खावलायो। गोजोन्थों।